जमदुवार ब्लक BPF जानानै जोंनि बे जमदुवार ब्लकनि आन्दोआवनो थानाय बालागाव प्राइमारिनि जे बलामजरा गामि बेयो संकस दैजों थाद'नाय गैयै अखा हानायनि जाउनाव लोमसाव जानानै गोबां सिलिंखार जालांबाय। दा जोङो बेयाव नायफैनानै जे हालोदखौ नुलांदों दिनै जोङो बिथांमोननो रेसन होफैदों माइरं दालि आरो थाव गोथां संख्रि। दा बेखिनिखौनो जोङो रायजो राजाफोरनो गथायफैदों। बर्तमानावहाय UPPL सरकारखौ नोंथांमोना मा बुंनो सानगोन बे दैबानाजों लोमसावना थानाय समाव? जोङो सरकार दानि सोलिबाय थानाय जे BJP UPPL सरकार बिथांमोनखौ खावलायो जे दैबाना खुरखानायखौ मा रोखोम बान्दो आरो माथावरि होयोबा होबथानो हायो, बा जेनाखि दै लोमजानाय रायजो राजाफोर बिथांमोनजों जेन' बिथांमोना नुजाफैनानै बिथांमोननि अभाब अभियोगखौ बुजिनानै जे बिथांमोननो सुफुंनानै होयो, बेखिनिखौ आं बिथांमोननि सायाव खावलायनाय थाबाय। दिनै बे बलामजरा गामियाव जे थांलाय फैलायनि राहा लामा दङमोन बे लामायाबो दिनै गायफ्लंलांजोब्बाय। जे बेफोरखौबो नोजोर होनानै बिथांमोना जेन' रायजो राजानि सुबिदा बायदियै लामा दालांफोरखौ बानायनानै होफिनो, जेन' बिथांमोना थांलाय फैलाय सुबिदा जायो। दिनै सोरबा डिलिभारि जानाय, सोरबा लोमजानाय साजानाय एम्बुलेन्स हाबनो हाला, गारि मटर हाबनो हाला, बिथांमोना गोबां जाल्लायाव गोलैनानै दङ। जे बेफोरखौ जेन'बा सरकाराव थानानै बिथांमोना थाबैनो मावफुंना होयो, आं बेखिनिखौ बिथांमोननिसिम खावलायबावो। दाखालि बारग' 6 तारिखनि दैबानाजोंहाय मेनलि गामियाव थांलाय फैलाय खालामग्रा मेन लामायानो खुरनानै थेर बेथेर खालामजोब्बाय। आरो बेजों लोगोसे गामिनि रायजो राजा अनेक न' बां लोमजानायावहाय अनेक सारासास्ति जानांदों। न'खरनि मा जिनिसफ्रा खहा जादों होनना बुङो? न'खरनि जिनिसफोरनि मादावहाय दाउ अमा बोरमा बेफोरबो गोमालांबाय माखासे। दासिमबो दैबाना लोमनानै दं नामा? संनाय जानाय थानायफ्रा माबायदि? दिनैबो दाखालिनिफ्राय एसे खमसिनब्लाबो दिनैबो लोमदों, दाबो बोहैगासिनो दं दैया। थानाय जानाय सुबिदा उसुबिदा जाजोब्बाय? अनेकानो दा न' लोमजानायखाय ओंखाम संजानो असुबिदा जानानै दं, थानो असुबिदा जानानै दं। बबेबा दोलोनिफ्राय आरो सरकारनिफ्राय माबा मोनसे मोनबाय नामा नोंथांमोना दाखालि बारग' 6 तारिख खालि सरकारनिफ्राय एसे बिदिनो जानाय लोंनाय मुवाफोर होनानै माबा होदों, साहाय्य होफैदों। लोगोसे ओइदिनखालि होफैनाया माइरं दालि संख्रि थाव गोथां बेफोरानो। दिनैबो सोरनिफ्रायबा मोनदों नामा नोंथाङा? दिनै मोननाया मिथिनायावहाय दा जोंनि हाग्रामा दोलो BPF दोलोनिफ्रायबो मोनबावबाय। दिनै मोननायावहाय माइरं दं, दालि संख्रि थाव गोथां। दैबानाजों खहा जानायनि थाखाय नोंथांमोना मा दुखु फोरमायगोन? दैबानाजों खहा जानायनि दुखुआ बेनो दिनैल' नङा, बे बारावल' नङा, बिदिनो बोसोरफ्रामबो जोङो हाजोनिफ्राय बोहैबोनाय बेबायदि दैबानाजों अनेक रायजो राजा अनेक सारासास्ति भुगिनांबोदों। बेनिखायनो आङो सरकारनिसिम बेखौनो खावलायनो सानदों, फैगौ दिनफ्राव सरकारा जाहाथे बे दैखौ होबथानो थाखाय जोंनि रायजो राजानि सुबिदानि थाखाय मोनसे बान्दो होनानै जाहाथे जोंखौ मोनसे बे खैफोदनिफ्राय बारग'होयो, आं बेखौनो सरकारनिसिम खावलायो। दिनै जे BPF दोलोआ नोंथांमोननो माखासे जाग्रा मुवा होफैदों, बेनि थाखाय बिथांमोनखौ माबा मोनसे साबायखर होदों? BPF सरकारा रायजो राजाखौ अननानै रायजो राजानि दुखुखौ नुनानै जेनाखि जानाय मुवाफोरजों अनसुंथाइ होफैदों, बेनि थाखाय आङो बलामजरा रायजो राजा जानानै गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननिसिम जोबनो गैयै आङो साबायखरखौ बावबाय।